Hello everyone, आंनि YouTube चेनेलाव गासिखौबो बरायनाय जाबाय। दिनै जोङो सार्केल अफिसाव थांनो नागिरदों, इनकाम सार्टिफिकेट लायनो नागिरदों। इनकाम सार्टिफिकेट होनाया गोबावानो जाबाय, दिनै मोनो होननानै खिन्थाहरदोंमोन। रिसिप्टबो हरखादों। दा थांनानै नायसै मोनना मोना। लोगोसे जों मोनसे दाबसे जायगायाव बेरायहैनो नागिरदों। दा जायगाखौ नोंथांमोनाबो नायबानो जाबाय मा जायगा, आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अननानै, आरो मोजां मोनोब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो। चलो। सफैबाय। गिदिर गिदिर खालामफा। फैसा लालायखायो जोंना इनकामा, मानसिफोरनासो लायादां। 30 थाखा लाखायो। आयु जों 22 फैदोंमोन नामा? 22 निफ्राय 29आवसो डेट हरखायो। बेबो मोनबावाखैसो दाबो। आरो दिनै जाबावाबाथाय सेसखा। मालाय मानसिफोरनासो सानसेनो मोनो। फाइनालि मोनबाय इनकामखौ। जोङो दा मोनसे जायगायाव थांनो होननाया थांनोसै। नोंथांमोनाबो नायदो जों अबाव थांगोन। बिदिबा नायलांबाय थादो दे। फाइनालि सफैबाय जों दहाय बेरायफैनो होननाया। गोबावनि उनाव दिनैसो फैलायबाय। नोंथांमोनाबो नायलांदो भिडिअखौ मोजाङै, मा मा दं। बेनो जाहैबाय बग्रिबारि सानघाट मन्दिर। बेयाव गोबां मुर्ति दंजोबो, गोबां मोदायफोरनि गासिबो मुर्तियानो दंजोबो। नोंथांमोनाबो नायलांदो माबायदि समायना। दैज्लां बोथोरनि सिमनाय बारजों सिरि सिरि बोहैनाय दैमुनि निजोराजों बोहैलांबाय नोंनि अननायनि लैथोआव। सानहर मिजिंनि फुरियाव दैज्लां बोथोरनि सिमनाय बारजों सिरि सिरि बोहैनाय दैमुनि निजोराजों बोहैलांबाय नोंनि अननायनि लैथोआव। सानहर मिजिंनि फुरियाव
खा जायगाया Cool. फुजायावसो मानसि फैसिगारो दा फुजाबो गैयाना ओंखायनो खम एसे बिदिनो साफा सानै फैयो थांफिनोसै लोगोफोर दा बे जों दा फैनाय सानगाहार मन्दिर खाथियावनो मोनसे दै दं बे दैयाव थांनि जों माबायदि जायगाया नोंथांमोनाबो नायदो लोगोसे दैयाबो दा बारा गिदिर नङा गोजां बोथोर जासै दा दैज्लाङावसो एसे गिदिर जायो जानो हागौ जोंबो बारा फैनाय जाया नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों मोजां जादोंना गाज्रि जादों कमेन्टआव खोन्थाहरदो मोजां जादोंबा जादों आरो जायाखैबा नोंथांमोननियाव निमाहा बिनाय थाबाय गोजोननाय थाबाय लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामदो बाय बाय